ओमफ्राय मानसि मोनफैबाय बेरायनानै मोजां मोनबाय फैफेरा नालाय जाम्बि जाम्बि मोजां मोनखागोन जोंहालाय आरो माथो नायनानै बाबाय गला गला बुस्थुफोरखौनो बुस्थु लुगैयो आरो ना खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान लइसन थमखौ फिन खेबसे बरायलायबाय सबाय मस्जियाव जे भगबाननि महरना सोनाफोर दाम गैयिनिफ्राय जों अबाव थांनो ओंखारदों नै ओंखारबाबो नै फाखरनाय एखमबा बाग्रा जि ओमफ्राय बेग ओमफ्राय जेकेट अह माय गड ओमफ्राय बिफा फिसाजो आवगायलांग्रोबाय आरो ना जों थांनो ओंखारदों मेन टारगेटआव जेराव आं थांनो लुबैगासिनो दं आरोना सोनाफोर दिनै नुहैसिगोन आरोना मा होनो नोंथां गेंटक सिटियाव सोनाफोर मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा नुयो मा नुवा सब देखायलांजोबगोन आङो थांगोनसै ओंखारबाय नै बिथाङाबो फैद' ज'ज'सो दिनैबो फेमिलिसो आरोना जोंनाथ' दहाय फुङावहाय फुंसे डिउटि होखाबाय 12टासिम ओमफ्राय नै 12टानि उनावहाय जों ओंखारबाय ओमफ्राय बिसिनाबोथ' बिदिनो थांलाय फैलायखा खामानिया आरो एक्सट्रा मोनसे फेमिलि दंबावो बिसिनाबो दहाय फुङाव डिउटिमोन आरोना स' मोनथाम फेमिलिजों जों ज' थांनोसै लेट्स ग' गोदान जायगा नालायथो थांनोसैलाय नायनोसैलाय मैया बे टिमाव थांनाया बेहाय आरोना गारि गाखोनांगौआ ओमफ्राय नै दिनै एसे बुरजायैनो बेरायफैदोंनो मैया थान्दानि जुनैनो बहुत खममोन जाहैदों बेरायनाया ओमफ्राय दिनै एसे बुरजानै थांलाय फैलाय जागासिनो दङ लामायावनो ओंखारखायाखै आरोना आंबो औ सान्दुङा ज्रां नालाय दिनै ओंखायनो ओंखारदों फैदो बाबा जायै लोङै जोंबो ओंखारबाय बेलाय दखानफ्रावबो दिनै सान्दुं दुंनायखाय मानसिफ्रा बांसिन आरोना गोदोनियाव लाग्राखौल' दांखायो होननाय गोजाङो नालाय लायालै बयबो दाङो आरो थाङो नायलाङो आयै गानफब जोमफब गोजानै बयबो आधा रास्ता फैनानै ओरैबायदि जार लाना सनाफोर बिसिनि बाबुआ जा गोबाबाय गारियावहाय आरोना आंना फिसाजोआ एसे गल'दोंमोन हायाहाय गेदा गिदिर नालाय ओमफ्राय ओइथिंसो सुनो लांजोब्बाय नै लाखिनानै गारि गुरि आधा रास्ता फैखाबायमोन माथो खालामबावनो आरोना फिसा गोनांफोरनि हान्थियाबाबो जायो आरोना एकदम लामा गेजेरावसो लाखिफैनांबाय जोङो नै ओमफ्राय बिस्रा बिफा फिसा बबेथिं थांखो ओइहाय सुहैबाय आरोना बेस्रा ओमफ्राय जोंहा मालाय बैथिं सुहैसान्दि जि मोजां आरो जिरायग्रा बानायना दोननाय दं आरोना नैबे गारि लाखिनाय सेरावनो बिमा फिसा साथामजों ओमफ्राय जोंहा खावब'सो जिरायबाय आरोना जि मोजांखा नै जिरायग्रा खालामनानै दोनखानाय दङ बिलाइ गोजाबावसो नै गोजौआव ओमफ्राय सान्थिखा बे थानायखायसो जोंहा जिरायथ'नो मोनबाय आरोना दाख्लै फैनायावहाय बे गथ'आ जेबो जाबाखैमोन मालाय जोंहासो बिमा फिसा सानैजों लागायबोदोंमोन ओमफ्राय दिनैबा बोरैबा जागोन जाग्राफोर फैनाय जाबाय नालाय सानसुस्रांख्रांनो ओमफ्राय बेनो बेहाथ' दुस्थ'आ ओंखारनोल' थाङा माव जेबो सान्थि गैया फिसाफोरजों थांनोसो नागिरदों हय गेद्दा गिद्दि गोबा फैनानै सनाफोर जोङो MG र'डआव मोनफैबाय आरोना नै फार्स्ट टाइम जोंनि एक्सपिरियेन्स माबायदि मा नुलांनो हायो नायलांदो सनाफोरा आं जेखौ नुलाङो बेखौनो केपचार खालामनानै नोंथांमोननोबो देखायलांनोसै आरोना सनाफोर फुरा नायलांदो ब्लग्सखौहाय ओरै थांनोसै आरोना जोङो बिथांमोनहाबो दङ नै माखासेया रेडि थांनो थाखाय महात्मा गान्धीनि र'ड नङा होमबा सनाफोर ओमफ्राय ओइथिं महात्मा गान्धी थाबाय नालाय ओमफ्राय नै बेहायनो नै सनाफोर बेसेबांबा गिदिर फ्लेग लागायनाय दङ आरोना नै बेसेबांबा गोजौ एकदम बेहाय फैनानै बेखौबो लाफायाबा जय हिन्द बरिया नजारा खारनानै बयबो जिरायनानै थायो फारि फारि ओरैबो जिरायग्रा दं आरोना सान्थि खालाय जाला बैसोर बोरै बिफां नोंसिनि लोगोफ्रा बेखौ नायनो फैयो आरो मानसिफ्रा बाबा उन्दुलांबाय जोंना आसोला इफोरखौनो मा होनो जों थानायनिफ्राय एकदम लाइटिं नुहुरग्राफ्रा इफोरखौ नुहुरो खोमा आरो हाजो हालानो खाथियाव बिदिसो ओमफ्राय लामायानो अयथासार MG मार्केटखौनो एसे लालांसै आरामथार नायथाव आरोना बरिया सिटिलै जोंफ्रा फार्स्ट टाइम फैनाय नालाय नायनानै बावलायलायनाय न'फ्रा
नै बाय एसे फट' लानोसै र' बेयाव एसे फट' लाबाय सनाफोर मानसिफ्रानो फिर लानोनो मोना नै M0 जिबराव आंहाबो फार्स्ट टाइम नुबाय आरोना खुसियानो लाजाला गिदिर गिदिर बिल्डिं गुवाहाटिफ्राव बेरायनो मोनफेराखै नालाय मोजाङै ओंखायनो आयै फिसा मानो गाबखो नै आयै सेस जिरायग्रा दंखाजोबो आरोना एकदम इयावनो दं बाबा मामिया भिडिअ खालामै लेट जाबोदों आंबो नायबाय नालाय सनाफोर नोंसोरनोबो एसे शेयार खालामसै आरोना केपचार खालामनानै लानोसै ओरै नै गथ'फोरनि गेलेग्राबो दङ फिसा जा गोबाबोदों ओमफ्राय ओंखायनो देहा सुग गैला नै बेलाय माय गिदिरथार आयौ नै मा होनोमोनलाय बेखौ मुफुर बावलायलांबायसो नै भालु जा गिदिर बानायनानै दोनदों अन्थाइनि लास्टाव आरोना फैनानै ओरै लास्टाव बिदि इयाव जोबथाबाय ओमफ्राय ओरैबो सेम बेबायदिनो आरोना जिरायग्रा फारनैथिंबो फट' खेबजानो इन्ट्रेस्ट गैया ओमफ्राय फिसाया मिनिनानै थैसै बेखौनो फुरा भिर आरोना नै जिरायसै इयाव दसे थाङाखै गाहायथिं एसे आवगायलांनि र' मा नुनो मोनो नै बारा बिमा फिसा जालायसैलाय जोंहा ओंखारनांगौआ जेरैबो नायथाव मानसियानो मानसि ना जायगानि मानसि ना बेरायफैग्रा मानसि जायगानि मानसि बेरायफैग्राबो मानसि ओइ दङ आयौ नै जेकपटफ्रा 2,500 नि कट नै हिन्जावफोरनि देलायग्राफ्रा खाप खुरैफ्रा मोजां मा सना वलेटफ्रा दङलै बैया फट' खेबजादों खोमा गासिबो मोनजोबो आरोना हेलमेटफोरना बारा दाम नङा नामाब्रा माखौ आसुदों आं फिसाया बलखौ थान्दा दिननि बुस्थु नालायसो ओमफ्राय बिखुनजोजों बिमाखौ गोसोखांनानै नै गांफा जोमग्रा लाबाय आरोना आङो बोरायनि बिखुनजोनो गांसे आंनो बिखुनजोनो गांसे सानैबो मा लासाबबाय आंनो जेबो लायाखिसै ओमफ्राय नै बेयाव बिराद मोजां 100नि 200नि 250नि सनाफोर फुथुमजोबनो लुगैयो आरोना ओमफ्राय फुथुमजोबना उफाय गाननो गैया देनां बोराय रिटायार जाबाहाय दखान खुलिबा लानोसै बेफोरावनो अर्डार खालामनानै लांनोसै ना मा होनो स' लाबाय आरो नै गांनै ओमफ्राय प्लास्टिकआबो बिदिसो लाबावनांसिगौ जाहैबाय आंहाथ' बाग्रा जियानो बजायखा थ' लानोसै नैबे बिथाङाबो एसे नायदों लानाय जायोना लानाय जाया नायदों आरोना निसानि हिसाबै बिथांमोननो हैनोसै जोङो नांलायला बिराद मोजां आरोना सलफ्रा
लाबाय नै बिहाबो एसे जेथिं नायो इथिंनोलै मोजां मोजां फुथुमनो लुगैलाबायो ओंखायनोसो दाख्लै जोंनि गामिनि गथ'फोर फैदोंमोन नालाय सेंग्रा गथ'फोर बे बिफानि फंबाय जानायफोर बेयाव थाफैदों आरो बिसोरो ओमफ्राय एकदम आंखौ बेयाव फैथारबाजे बेयाव फैयाबा नोङो जाम्बि जागोन होनलायदों आरोना ओमफ्राय बिदि खम खमनि मोनो नालाय गावहा फुथुमना लांदोंनो जेकेट बोराय गैखाया होमबा लागौमोन आं जेकेट बोराय दंखायोना पिंक कालारा एबार बोसोराव बेखौनो गानग्रोनोसै आरोना जेरावबो ड्रागननि साइम्बल नै बांसिनानो इयावबो इनिफ्रायनो दसे मानसिफोरसो नायनोसै जोंहा बेसेबां भिर नाहरदो मार्केटआ एकदम लकेल मानसि बेरायग्रा मानसि मा मानसि नायनो सोरखौ सोर मिन्थिनो आनन्द फास्ट फुडनो बेसेबांबा गोजौ खारना सिनार हाबगासिनो मानसिफ्रा ए पेन्टफोरा गस्लाफोरा माबाहाय जोंना मा होनो बेखौ क'क्राझारावबो बिदिनो एखेखासो दैलि मार्केटआव बिदिनो दामफोरा बिदिनो बुंदों माथो दावखोफिनबाय बेजोंनो दावखोनायाव खस्थ' बेलाय माथो हार जागा बांसिनानो ड्रागननि साइम्बल ओमफ्राय सिगांनि हटेला 700 थाखा अय' हटेल खिथागासिनो दङ सोरबाफोर फैयोबा M0 रावनो दहाय फारसेथिं फैदोंमोन ना एबार आरो फारसेथिं थांसैलाय बैथिंबो जेरै फारसेथिंबो नै बिदिनो सेम आरोखि ना नैबेखौ होनदां नैबियो जिथु लिरनाया बैथिंबो एखे ओमफ्राय बिथिंबो एखे जों दाखालि बैथिं खेबजादोंमोन ना फटकखौहाय सेम ना औ ओइलाय गेंटकाबो ओरैबो एखे लिरनाय ओरैबो एखे लिरनाय आरोना दिनै आसोला बिफाजों माम जानायखायसो नङाबाथ' आं थैखाबायमोन आजादि बेरायनो मोनदों आरोना दिनै एसे नुबाय सनाफार गोजोनबाय गेंटक सिटि M0 कफि केपफ्रानो गिदिर गिदिरथार हनै आं नायनायखौनो नोंसोरनोबो देखायबाय सनाफोर शेयार खालामबाय आङो नायथाव नुफेराखै नालाय फार्स्ट टाइम नालायथो आंनाबो मेम'रि आरो शेयार खालामबाय ओमफ्राय माबायदि मोनखो M0 बेरायनानै मोजां मोनबाय फैफेरा नालाय जाम्बि जाम्बि मोजां मोनखागोन जोंहालाय आरो माथो नायनानै बावबाय गला गला बुस्थुफोरखौनो बुथुमजुबनो लुगैयो आरोना खमनिबो दङ हजोंनिफ्राय ओमफ्राय अबेबा बुस्थुफ्रा बिदिनो क'क्राझारनि माबायावबो मोनो दैलि मार्केटफोरनि दामा एखेयानो ओमफ्राय अबेबा खम आरोना ओमफ्राय लाजोबनोथ' हाया जोंना मालानो बजायखा स' एफा लाबाय ओरैनो नामनि आन्था लासाबबाय ओमफ्राय नै आसलिया बेसो दा बेनि थाखायनोथ' M0 बेनो इयाव एसे पिकचार लानोसै आरोना सनाफोर महात्मा गान्धीनि खाथिनिफ्राय ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय नै बिथिं फारि फारि बिबार बागान गाहायावबो नै एबारना ओंखारख्लायलायबाय फैबाय नालाय फैबाय सनाफार M0खौ फुरा गिदिंलांजोबसै आरोना बै फारसेनानो नोजाराया बिराद मोजांमोनलै महात्मा गान्धी गोनांनिया एकदम क्लिन टाउनलै सयथिबो बेफोरसो टाउन खारनाङा बाबा बे सेरजों आरोना जों थाबायगासिनो दङ मा बानायगासिनो नै जेरै नायै ओरैनो एथ' आराम थाबायगासिनो दङ ओमफ्राय बे जों थानाय जायगाया बेसेबां हाजो हाला दानख'नानै बानायनायसो सनाफोर एकदम सबसे गोजौआवसो दंफैयो ओमफ्राय जों थानाय हटेलनिफ्राय बेखौनो स्रां नुहुरोनो आरोना जोङो आन्दायबायसो बेयाव फैनानै बे नङादां होनलायनाय आरोना बै जों थानायनिफ्राय बा नुवाखै मादि हाजोआव एकदम गुफुर ओमफ्राय मोनायावहाय जों थिंथा लाइट नुहुरोना स' बेयाव फैबा नायदो एकदम बेसेबांबा गिदिर सिटिसो आरोना फुरा क्लिन सिटि एकदम गोजोन मोनलायबाय आरोना जोंहा फार्स्ट टाइम फैनाय नालायथो स' एसे बेरायबावनानै थांनोसै दिनै आंहा आजादि थानो मोन्दों बिफाजों आराम थागासिनो दं नालाय दहाय बैथिंजाय गाखोबोबाय ओमफ्राय एबारना नै बिथिं एकदम जि मोजां साजायो आरोना हाजार मानसि नायनो फैनाय ओंखायनो एकदम जि मोजां साजायो आरोना जेरैबो नै एकदम जिङाव फुल साजायलायनाय आरोना जाहा नुफेरा नालाय जा बेखौनो भिडिअ खालाम एकदम फैलायबाय आरोना आङो गोसोआव थानाय मेम'रि
बै सुपारमार्केट कमप्लेक्स आरोना हनै थांला जोंहा थांख'नो हाला जोङो दांलाबायनाङा बाबा ओइ दहाय बेखौ नुनाया बेयावसो फैफिननांबाय आरोना जोङो बेयावबो एसे हाबनोसै मा दं नायलांसै जाहैबाय आरोना मा दं बेहायलाय मैगं थाइगं ना मा जाखो मोनांदोंहाय बाजारानो सिङावसो मैगं थाइगं मलनि सिङावसो मैगं थाइगं दखान बाब्रे बाब गोजौआवबो बिदिनो जि जोम दखान गोजा 300 200 मेंगुलायबायसो गाखोनानै जियानो जि गासिबो जि दखान जोबजासिम लाला गासिबो जि दखान गोजाखा खासो मोजां गैखाया नायनो फेग्लुजोब्बाय मेगनफ्रानो औ ओमफ्राय टयलेटाव हाबबाय ओरैबादि सिगारेट मोनामनाय ना माने लेडिस टयलेट लेडिसफोर सोबफुंलांबाय एकदम सिगारेट मोनामफुंजोबनाय गोबानो ओंखारलायनाय आरोना सनाफोर ओरैबायदि थ' गिदिर मलाव दै थांनोसै आं जोङो गिदिं गिदा गाहायनि फ्ल'राव नै मेथाइयावसो सफैबाय जोङो ओमफ्राय आयै जानोथ' हागौमोन बिरादनो ओमफ्राय आङो गारियाव हायाना जालांनो मेथाइ खि मेथाइ थैदो सेस गेलामाल दखान मैगं दखान हल सिङावसो आरोना मेथाइफ्रानो सामब्राम गुफुरफ्रा जा गिदिर नै मा फानो माबा मा होनोमोनलाय रायदोंआनो एफा गिदिर आयौ बिफा रायदोंआ मानो एफा गिदिर रायदों नङा बियो दालाय हाग्रायाव मानलाग्रा रायदों थाया मिन्थिया रायदों नङानो दोन सामब्राम गुफुरफ्रा लकेलानो एफा गिदिर जोंथिंबा बेखौ जाला फैबाय मैगं थाइगं दखानबो नायला जुबला थानोसै मैगंखौबो नायदो मैगं फानग्राफोरखौबो नायदो आरोना सुपार हिट गोजा बादाम बुदाम जोंहा एसाइनमेन्टआ बेखौ नांस्रांगौ थाफ्रा आरो ओरै दंबावोसो थफ्ला फैबाय एकदम खनसेनो नायलाजोबसै जोंहा मैगं थाइगं जि जोम मेथाइ मेथि थागुनाया ओमफ्राय माने एफा बिबौ आयौ गैलाहाय बिबौ थागुना लावफोरानो नै जोंनि बायदिनो फिसाबो नङा बिबौसो फानग्राफोरखौबो नायदो सिरा आयौ लाइ लकेला जोंहा बेखौ हाइब्रिद होननानै जाला बेसे दामा जोंलाय गैला 50 थाखा मुथा जों बेखौ जाला आरोना फानग्राफ्रा लांनो हाया खाथिबा लांजागौमोन माबा माबि मैगंफ्रा एसे हटेलनि खाथि नङाना फानग्राफोरखौसो हानायनानै बावबावबायसो जोगोनारा ओंखारफिनबाय दासो हां मोनलायबाय सयथिबा आयौ बे गिदिर हटेलनि सिङावनो गासिबो आरोना मलसो आरोना बेयाव हाबबानो सब मोनजोबबाय थोरसि लथा मा नांगौ आं देखायख'नोसो हायासै दसे फिसाखौ बामनांबाय नालायथो फैद' थांनोसै गारि गाखोनोसैलाय बे फुफु जालांसैलाय जोंहा जेंगाव जालायनाय सफैफिनबाय आरोना सनाफोर जोङो माबा बिफाया डाइरेक्ट ओंखामबो लायनो थांखाबाय माने थिक थाक नै 5:30 एसे बारनानै सफैबाय जोङो ओमफ्राय माबायदि मोनखो नायनानै खिथादो
आंथ' गोजोननाय मोनबाय बिराद नुफेरै जायगा नालाय फार्स्ट नुनाय बै जोंनायफोरानो सनाफोर नुहैमारबाय आंबो एमजि मार्केटखौ माबानि गेंटकनि एमजि मार्केट मेन सिटिखौ नुहैमारबाय केपचार खालामनानै लाजोबनो हाया आरोना सनाफोर देखायजोबनो हाया ओमफ्राय जाखिनि नायबाय जाखिनि भिडिअ खालामनो हाबाय बेखौ नोंथांमोनजोंनो शेयार खालामबाय आङो फुल जाबायबा माफ खालामदोलै आरोना ओमफ्राय आं जेबो लाबोआखिसै जास्ट बे गांनै जोमग्रा लानायानो आरोना आइनो गांसे आरो बिखुनजो बिमानो गांसे बास बेनो आरोना सनाफोर स' आं दा भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर आङो ओमफ्राय माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा माफ खालामदो आरोना बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारिनानै गालांदो भिडिअखौहाय ओमफ्रायहाय मा होनो आङो भिडिअखौ दा नायलायलायनोसैलै बयनिखौबो स' थेंक इउ स' माच